दिनै दसे सम लाइभ फैनायसैलाय नै सोर सोर अनलाइनाव थाफैयो रायज्लायनोसै दसे मोजां गाज्रि खोथा दैज्लां बोथोरनि ना मा होननो रायजो राजा नोंथांमोन एसे सोर सोर बबेनिफ्राय ओंखारबोदों फैदो फैलाव बसुमतारी बोरै जाखोबा बेबा माबेखौ सोंखो बिरदाव नार्जारि हेल' हेल' हाय हाय हाब खनसेनो 22 जन फैबाय नै दाबो सासेबो लाइक होजेनालै आयौ बेवल अफिसियेल मा खबर गियाय मोजाङानो मोजां जों मा ओंख्रि जाखोबा जाथ'वाखै दाबो लाइक फैनायावसो हरलायबा गोरलैफोर फन सान्दिया बिफा खायो फन हरदों संसार अफिसियेल आसो आंखो इसां लोगोआनो है लाइक फैनायखौ नुवा नामारा फंबाय थायो इसां लोगोआनो मा होनखो थांगुरा लांबाय इसिनि फनखौ दाननानै इसां लोगोआनो बोथो मा जालायखो आरबि साइकेल राइडारजोंलाय ब्र' होद बांद्राय थगायसुलालै मानसिया जाखांबाय नामा आदा जाथ'वाखै दानिसो नोंनि भिडिअ नायगासिनोमोन थगायसुलानि थगायसुलानिखौ फैसाया लानानै थांदों 2023 नभेम्बरावनो ओमफ्राय दाख्लै बिहरबाय दा आङो वाट्सआपबो ब्लक खालामबाय लाइकखौबा नुना नुवाखैथाय फन नुबाय थायो बेबो दा लाइभ फैनायाव फन थिखोबायथाय कमेन्टखौ नुनाय नङा आं ग्रुप लाइभ लोगो मोनबाय बिरदाव नार्जारि दैथुन बसुमतारी हाय बिहावसो मा खबर हाब बोरै बिहाव जाखोलै आंखौलाय बिरबल अफिसियेल रं नम्बर हरदों रं नम्बर नङा बै बेंगलराव थाग्रा गोरलैफ्रालाय गोरलैनि बिफा फिसाजोनि नाम्बारजों बुदों मा होनखो समिना नार्जारि हेल' आदा मा खबर मोजां खबरा ओरैनो होमब्लाबो गरिब जाथ'ना दं एबारावहाय आलुखि मा होनखो महिलारि खबरा मोजां दा दादा मोजांथ'लै दासान्दि जेबो मा ओंख्रिखौ मिथिथ'वा न'आव थांथ'वाखै दाबो बाफन बर' मा खबर मा ओंख्रियो नायनांखो ना मैजांखो भाय बुजियाखिसै सर्भेस्वर अफिसियेल मा जाखो ओमफ्राय बिरदाव नार्जारि होनदों हेल' बाजै बेर'ला सिनायलायबावोसो बाजै बेर'लाखौ फिफा नुना बोरैबा मोनदों आदा बिदि फैसा लांनायखौ लांनायालाय अनेक दङलै मा खोथा बुंदों आंखौ मिथिबाय दाखालै फैसा बिहरबा आंबो नोंखौ बेराय जाहोखादोंदारा सोर नुबावलायदों आंखौहाय कमेन्टआवहाय दिलिटसो खालामना दोनदां कमेन्टखौ पाब्लिकफ्रा एसे बोरैबा सानगोन पार्सनेल खोथाखौ साननानै दाख्लै मास मोनसे सिगां बिदिसो कमेन्ट हरदों आंनावहाय फुंखानि हे आदा फुंखानि नामानो फुंखामि आंहा दासो दे बे दानख्लाब नार्जारिया गाज्रि कमेन्ट हरबाय थायालै फरायजाया इनि कमेन्टखौ
मा मैगं आदा मैगंखौ मिथिथ'वा दैथुन बसुमतारी आर्मि जाबाय नामा सालथे आर्मि नङालै मा जाखांबाय नामा आदा जाथ'वाखै आं दाबो दखाननिफ्राय न'आव थाङाखै आनि थायाबा मा हरदोंमोन डिलेट खालामहरफिनबाय बिरला अफिसियेल नै जामायजो बिरलानिखौ एसे सापर्ट खालामना हैलाय रायजोफोर बिरला अफिसियेल बिथाङा सर्ट मुभिबो बानायगासिनो मिउजिक भिडिअ'बो बानायो दासिमबो गोदोनानै दं जौगानो हायाखै बाहेरायाव ओंखारबोनो रोङाखै बेनिखायनो एसे सापर्ट खालामना हैदो बयबो कमेन्टखौ नायनानै बिरला अफिसियेलनि बबावथो दं गामियावनो दं दंनायालाय जामायजो आलुफि महिलारि महिथो दं दादा दालाय आं दखाननिफ्राय दङ गामिनि न'आवनो जिरायना दङ मा ओंख्रि संखो बाजै बिरला खोन्थाहरदो हनै हेलौ बसुमतारी 500सो मोनथ'गोन नामा ब्रा हरफिनथारगोनलां आंनो नेट पेक सोनो रोङाखै मानसिफोरनावसो बिहर इन्टारनेट सालायगासिनो आरो 500सोनो दैथुन बसुमतारी फान्थाव सावनाया मा होननाय जायो सालथे सासे हिन्जावा आंबो बिदि रायदों आं बुजिया नुबाय थाखायो आरोखि लाइभआव फैनायावनो नुदोंना नुवाखै जाखो लाइभखौलाय सान्दियानि बिफा फन बुगासिनो खनथामना खनब्रै जाबाय ओमफ्राय दा आं फन थिखोबाथाय आं कमेन्ट नुनाय नङा सरगेस्वर अफिसियेल हिन्जावानोबा साब्रै जाबाय राजिब बर'ना जाय मिथिया कमेन्ट खालाम नंगौना नङा जाखो रावफ्रालाय आंथ' इसिबांसिमखौ मिथियालै बिरला अफिसियेल बेखायनो आंबा रावखौबो हेफाजाब होनो बाबाय आंहाबो मोननांगौ मेरला फैसा दं होफिना ओंखारगौरा लोगो होननानै हेफाजाब खालामब्लाबो थगायजायो आलफि महिलारि बिरला अफिसियेलालाय मयनि जाखो बिजनि चिरां बिजनिनि बिथांजोआ बिरदाव नार्जारि आंखौबो एक्टर फिसाया रल हो बाजै बिरला लाखायोना इसोरलाय मोनगोन दालि ओंख्रि दाउ बेदर गोमब्रि बाब गोथाव गोथावथार माथो टि बड' क्रिएसन आदा आरबि फिल्म प्रडाक्सन हेक जानायनि सायाव नों मा बुंगोन बेखौथ' मा होनबावनो बिसिनि माने ग्रुपावहाय लगइना आलदा आलदा थायो नालाय सोरबा महायबा क्लिकफ्रावहाय लिंकफ्राव थुसनबाय बियो बेयावनो जाबाय दुखुनांथाव ओमफ्राय बेसेबां जाखो बेबा भिडिअ'आनो माने दानजोबखोना माखो भिडिअ'खौनो मोनसे नुवाखै आरबि फिल्म प्रडाक्सननिखौहाय माने दस्रा भिडिअ गोदान भिडिअ आपल'ड खालामबाय बेबायदिसो नुदों नामाबो सोलायबाय चेनेलनि नामाबो माला हेक जायामोन खिबाजों बिसोरबा नायस'नाखिसै गोबाव जाबायना बिराद खस्थ' मोनफिननो सानसे साननैलाय मोनफिनो टुइट खालामबानो इउटुब टिमजों रायज्लायनांगौ मेल खालामनांगौ जिमेल आइदि गोदान खुलिनानै हरनांगौ अब्लानो मोनफिनगोन ओमफ्राय भिडिअ'आसो दानजोबखो ना माजोबखो मोजां मिउजिक भिडिअ मोजां फिलिम गासिबो आपल'ड दङमोन दुखुनांथाव बिसोरो फिल्म प्रडाक्सननि जाहैबाय दा बिसोरो सानफ्रामबो भिडिअ आपल'ड होआना चेनेलखौ बांद्राय देहेन खालामा हेक नङाबा माला जाबाय बेनिखायनो क्रम बाउजारनि मोननै सिटिंखौहाय अफ खालामना ला जेरावखि नों लगइन खालामा मोनसे मेनेजार फास्टफुड ना बोरैबा लिरनाय दं बेखौ मोनसे अनखौहाय अफ खालामजोबना लानांगौ ओमफ्राय गुगोल पे फनपे नों बेबायदिनो नोंनि बेंकनि लिंक बाहायोब्ला मोनसे आरो बेयावनो
बे फास्ट फुड मेनेजार नामा बिनि गाहायावनो पेमेन्ट मेटार ना मा लिरनाय दं बेखौबो अफ खालामना लानांगौ क्रम ब्राउजारनिखौ अब्ला रावबो नोंनि गुगोल पे फन पेखौबो हेक खालामनो हाले इउटुब चेनेलाबो हेक खालामनो हाले बिसोरनि फिल्मनि जाहैबायना बैबो खामानि मावग्रा गोबां थायो माने मोनफ्रोमबो कम्पिउटारफ्राव लगइन दङमोन जानो हागौ ओमफ्राय सोरबा नङा सोरबा माबा मोनसे लिंकआव थुसनबाय बेयावनो बेबायदि जाबाय बेबायदि जादों जानो हागौ आरो बि थगायसुला बसुमतारिया हरदो दे आंनाबो बेनो प्रब्लेमा रिसार्जखौनो सोनो हाला थगायथारालां साइकेल राइडार बायदि आंनाव गैयालै सयथिबो देथानाय जेनलाबो दा थाइसेबो मोननाय नङा बे मोननांगौ दंखायसो आंबो रिसार्ज सोनो होननानै बिहरनाय जादोंमोन देथारनोसै होनब्लाबो थाइसेबो बहैनो रोङालै सिफियावहाय 100 थाखाल' दं नैबे मानसिफोरनिसो थाखा हरनांगौसो दङ आंनो हरफानाय माथो गथ'थ' नुयो राजिबखौ दानो हिनजाव 3 लाना गारबावबायसो जानोलै आं बारा मिथिया बिदिखौहाय आरो बिजों बिसिगि खादोबा थांनानै थासान्दिनो बेंगलराव फैफिनला नामा नोंथां थांफिननो सानदोंमोन मा जायो र' नायनि बिरदाव नार्जारि मोनदों माबायदि मोनजायो गोमब्रिखौ आं जायाखै गोथावरा नाफोरजों जाबा आं खनसेफोर जाबायदां गोथावनि सुवादखौ बावबाय आं सुमान ब्रह्म मा आदै माहाय दं गामियावनो दङ हिर'नाव अफिस आइयै आब' रियानि चेनेला सेस जाबाय मोनफिनगोन ना मोनफिना जेबो खौरां गैया हेकारा आलदालै जाय हेक खालामदों हमनो हागोनना खस्थ' बेखौ सिदा खोथाखा बिसोरनि सिमफ्रा आलदा आलदा थायोब्रा बिसोर ओमफ्राय जायगायाव मावा खामानिखौ हाग्रायावसो मावो बिसोरो ओमफ्राय बे हाग्रायाव बाहायग्रा सिमफोरखौहाय लाबोखा बिसोर न'आवहाय होजोंनो बिसोरना दोनग्रा जायगा दंखायो हेकारफोरना उनावसो गोखै मोनजायो गोमब्रिखौनो गोखै मोनजायोनो रहितआ थिर द्रिमनो शिलं सेहु अच्छा शिलं सेहु थेंक इउ भाई थेंक इउ मेरे लाइफ में आने के लिए फाग्ला थारलै बे साइकेल सालायग्राया नङैनि साइकेलजों थांथारो ना गारि गाखोना थाङो बेलाय आंनिबा सालायथारालै बे सफा बिदिनो सोरबा गारिजों थिखोना लाङोलै ओरैनो माइ गायनायफ्रा बोरै सोलिगासिनो बाजै गायजेनबाय नामा जोंनिथिंथ' दाबो रावबो गायनो मोनथ'वाखै बिसोन फोनो मोनैनि थाखायनो बयलारजों गोथावबा गुमब्रिया बयलारजों गोथावबावसोनो हनै आनिथाया खोन्थाहरबाय हगा बर'नो साइकेल राइडरखौ मोनबा खर' बुख्रुबजोबगोन दाख्लि मादुरायाव फैदोंमोन बिदि मोनथिबा जों बुगौमोन मालायनि खस्थ' मावनायखौ थगायग्राया
थगायनायाथ' गोबां थगायबायलै मानसिया बियो। आं नामसो लाला बदनाम जागोन आं नाम लाला। थांनानै थासान्दिनो ना खान्दा मोना मा होनखो मोनालाबाया मोनलाबायाखै नामा दैज्लांनि ना हमनायनि माथो बहायबा बुथारलायदोंनो दहाय निउससो नुदां। देरहासार नार्जारि बोरै जाखो आदा मा खालामदों बिदि जिरायनानै दंथ'यो दखाननिफ्राय फैनानै बेदर नार्जारि बिदिसो नामा अब्ला गावनो गाज्रि बायना बुंदों होनदोंदां मा होनखो एसे मा अब्ला गावनो गाज्रि बायनो होनदों होनदोंदां आरोखि आंखौ होनखोना बेखौ होनखो बारा हमनो हायाखिसै आं। बसुमतारी अमा थिगसे मा अमा थिगसे हांना जानांगौलै मालाबा ज'नो बेखौथ' जानांगौमोनलै। थाखाफ्रानो गैया एब्रावहाय थाखा जाग्रोथोंसै र'। दैज्लां बोथोरबो फैबाय दालांबो बायजोब्बाय। आं ओंखारबायबा खामानि जानोसै दे टटेल बय जै आमथेखानि नामा जांगाव फाग्ला हेलौ आदा मा खबर मोजां बुंखामिनो आदा बाजैखौ माला लागोन र' मोनदों फामि बिबारालाय आदानि फामि बिबारा मालाय दङ गावबागाव न' ओंखाम जानि दे आदा थाथ' दे आंबो ओंखारनोसै जाबाय नै गोबावनो बांद्राय गोबाव रायलायबाय थाजाया लावद्राय जायो ना मा होनो रायजोफोर। मालायखौलाय मा बुंबाय थाबावनो आं बिदि थगायजाला जोबथा जोङोलै मानसिखौहाय मासदायनि फाग्ला बेंगालर फैफिनला नामा आदा सानदोंमोन थांनो मा जायो नायनोसै र'। कारेन्ट गैयाबाथाय खोमसिल' जाजोबखायो लामायानो। देरा आदा दोंसे सल' खनदो आंना गाराङानो मैसोनिसोलै ओंखायनो खननो लाजिलायलाङो आं। गारांफ्राबो जाया ओमफ्राय सल'फोरखौबो बांद्राय खनफेरिखायनो रोङाना। मालाबा र' मिनि गोलाब होजोबलायनायनि माने मोनसे सल' दं आंनावहाय आं लाजिनानैसो खोन्थायाखै जौ बारसिस गाइखेर बिनि मोनसे सल' दं आंनावहाय ओमफ्राय बेयावहाय माने भगबाननि नाम लानांगौ जायो आरोखि आं ओंखायनो खोन्थायाखै सोरबा गाज्रि मोननायदां साननानैहाय नङाबा खोन्थासिगौ आं जौ बारसिस गाइखेर इरागदाव बसुमतारी सिखारनो हानाय नङालै बे सयथिबो नोंजों होजानांगौबा सयथिबो थैस बेंगालुरु फैला नामा ब्र' मा जायो नायनो र' बुंथ'नो हाया मेजेस्टिकआव दं आदा आं आदसा दे लोगो हमनो फैफिनबा जागोन थांफिननाय जाबा खबर मोनगोन भिडिअ'फ्रावनो नुखागोन गोबां मानसियानो साबसक्राइबथ' खालामदों नटिफिकेसनखौ थुना लायाखैना ओमफ्राय भिडिअ' हगारला नुहैया सोरबा सोङो मोगथाङाव लोगो मोनब्ला माथो भिडिअ'खौनो होथारला नोंलाय बिदि होननानै सोङो आरो बे साबसक्राइबथ' खालामनाया नटिफिकेसना हाइदनाव थाबायना नटिफिकेसन थांला नुजाहैला नुहैला आरो भिडिअ'खौहाय दा मोखाङाव लोगो मोनबा सोंनायसै
हाब सिगां नोंखौ नुबाय थाथारोमोन दाना भिडिअखौनो होलाय माथो नोंलाय बिदि होननानै सोङो। ओंखायनो बे खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ थुनानै अलाव होना लानांगौ होनब्लासो थांबाय थागोन भिडिअ'आनो नायला गिदानाय थांबायानो थागोन हाबहैबायानो हाबगोन। हाय हेलौ हाय आदा हेलौ इन्द्रा सारगियारि सनजिब बसुमतारी आंबो ओंखारनोसैलै रायजोफोर जाथ'बाय दा मालायफ्रा थांजोब्बाय आयौ 200 जननि बारा नायबाय नै लाइकआ दाबो 6 जनल' रावबो होखाया दिन बावजोबो ना मायो जाखोथाय फाग्लासो 200 जननि बारा फैनानै थांबाय नायनानै दसे दसे कमेन्ट होनानै रावबो लाइकखौनो होआ र' दसेबाव आदा आं न'आव थांजोबनायसैमोन लामायाव खोमसि जालांनायसैना नुनायबो नङा नोंनि मबाइल स्क्रिन हेन्ड मबाइल दखान मा दखानाव थांनो नागिरदों गाबोन मेजिकनिया माने नोंनि मबाइल सेकेन्ड हेन्ड मबाइल दखानाव थांनो नागिरदों गाबोन मेजेस्टिकनिया आं मेजेस्टिकआव खनसेल' थांदों ओमफ्राय भिडिअ बानायनाय जायाखै सेकेन्ड हेन्ड दखानावहाय माबायावसो बानायदों आं एमजि रडनिहासो बानायदों एमजि रडनि माबा मा मोनलाय रायो दुबाइ प्लाजा ना बोरैबा नाममोनलै एमजि रडनि मेट्र' स्टेसननि एसे सोनाबजों बेनो खाथियावनो गिसि दैमारि हिनजावा मा खबर इन्द्रा सरगियारि दे आंखौबो सापर्ट खालामदो आदा आंहाबो चेनेल दं चेनेलाथ' खुलिनाया मानसिफ्रा मालायफोरनि भिडिअ होला बायनानै लायो आरो आनअरिजिनेल कन्टेन्ट पलिसि इसु नाङो मालायनि भिडिअ'खौ होनो हाया जालागि दा जा गावबागाव भिडिअ'फोरखौनो होनांगौ होला होमब्लानो रायजोफ्रा सापर्ट खालामखायो आरो गावसोरनो नों थोननांलाया फुंखा बर' आदा हाबा जाला नामा नोंलाय फुंखा बर'आ सोंदों आरो र' दैमारिनि हाजोआव हिनजाव मा खबर हाजोआव मा खबर जाम्बा मिथिला सोरखौ होनखो जिउटि अफिसियेल हाय हेलौ फुंखा मेम बाजैया महायनि आदा गामिनिनो एबारावहाय बाक्सा उदालगुरि बेरायहैनो सानदोंमोनलै फैसाफ्रानो जाया माथो ओमफ्राय शिलं थुरा थांनो सानदों खैला जावग्रायावसो हाबहैनायसै आं खनसे र' आंनिखौबो सापर्ट खालामदो आदा जिउटि अफिसियेल चेनेल दंनो बिथांजोनिबो हिनजावना हौवा जाखो मिथिलालै आं नामालाय हिनजावनि जिउटि अफिसियेल आंनिखौबो सापर्ट खालामदो आदा होनदों हनै नायदो रायजोफोर कमेन्टखौ नायनानै सापर्ट खालामलायदो अ दाबो हाबा जायाखै नामा नों ओमफ्राय मा होनदों आरसि दैमारि YBY फुड एपआ माब्रै बेनि भिडिअ लाबो थाबैनो जेराव थां बेयावनो YBY फुड एपनिल' खोनानो मोनो बेयावलाय आंलाय मा प्रुफ होबावनाय फैसाखौनो सोनो हायाखै मावदोंमोन आंबो मावनायालाय खामानिखौ ओमफ्राय दासिमबो आं रिसार्ज खालामनो हायाखै बेयावहाय 6000निफ्राय सुरु दिपजिट खालामनांगौ जायो आरो सोरबा सोरबाया बख'नानै जागासिनो दङनो माखासे
प्रुफबो हरदों आंनो स्क्रिनसटबो। ओमफ्राय सोरबा बायदिया थगायोबो होनना बुङो फैसा उइद्र' जायाबो होनना बुङो। ओमफ्राय रोङा खोमा उइद्र' खालामनो रोङिफ्रा ना मा होनो आंनि मिथिनायावथ' बोसोरब्रैसो सोलिबावगोन बे वाइ-बि वाइआ। ओमफ्राय आंबो फैसा सोनो नागिरदोंमोन गैयाना फैसायानो ब्र 6,000निफ्राय स्टार्ट जायो सोनाया 6,000 सोनांगौ ओमफ्राय बिदिनो दिनावहाय सानसेयाव हरनि 8था ना मा होनखो बे समावहाय माने वाट्सआपाव मोनसे मेसेज फैगोन बे मेसेजखौ नायनानै एपआव हाबनानैहाय क्लिक खालामनांगौ आरो होमब्लानो फैसा जायो जाहैदों। सोरबा सोरबा बिदिनो गोबां गोबां सोनाया मोनलादोंनो सानसेयावनो 8,000 6,000 बिदि मोनबायनो फुराना जानायफ्रा दोनबाय थानायफ्रा। ओमफ्राय बिदिनि फैसाखौहाय मोनबायथाय दोनबाय थाजाया माब्ला मा जागोन मिथिया अनलाइननि फैसाया मोनबायथाय गोबां जाबायथाय बख'नानै ला नोंनि मुल थाखा सोनायखौ। आं बेखौसो रोङा आरोखि मोनदोंनो मोननायालाय सोरबा सोरबा मेरला स्क्रिनसट हरलाबायदों आंनावहाय प्रुफ बानायनानै लाग्राफ्रा दाना फैसा हावलाद बिथ'लायबाय आं दाखालि लोगोफोरनाव रावबो हरलालै गियो जों बायदिखौ थगायजानो। कामाख्या मेला आइया नामा मा खबर आदा फ्रम मा पाठसालानिफ्रायनो बिथाङा दे आं ओंखारनोसैसो रायजोफोर। गाबोनफोर फैफिननोसैलाय ब्र'हाय जेरावबो थांनाय जायाखैना गारि गंसे बायनोबो गैया माथो खामायब्लाबो फैसायानो थाया थाया ओरै खामायो ओरै जायो बेरायनायावनो साफा थाङोलै जोंनि फैसाया। बहायबा लोगो लांफानांबाथाय 2-3 हाजार खरस जाबोबाय बेयावनो थांबाय खामायनायानो थाया फैसायानो। आरो फेसबुक नालाय बेवहाय स्ट्रिकसो नांनानै दंबावो माला माला नांनायनि जाखो खेलखौनो लायाखिसै दा आंलाय सानदों फेसबुक भिडिअ' मानो एडभार्टाइस जायाखैब्रा सानदों। सिगां आं फेसबुक पेज खुलिनि सिगां आंनि प्रफाइलावहाय माने बिदिनो रिल्स दंलाबायोमोन आरो कपिराइट मेथाइनि बेनो आनअरिजिनेल कन्टेन्ट प्रफाइलाव जानो हादों प्रफाइलाव जानायानो फेसआवबो मनिटाइसआनो अफ जाहैदों। ओमफ्राय दाखालि बानायबाय आङो मोनसे सर्ट जाबाय आरो मोनसे दंबाव बे मोनसेया दाबो खारना फाग्लासो। सुदेम नार्जारि मा ओंख्रि जाखो आदा जाथ'नाय जायाखै न'आवनो थांथ'वाखै आं दाबो गामियावसो ओरैनो जिरायदों। फुंखा आदा एमबि नांगौमोनलै आंनो एमबियाथ' आंनोबो नांगौ आंबा गाबोन बहाय मोनबावगोन दिनैथ' मैयाथ' मानसिफोरनाव बिहरबाय बेंगालराव थानाय लोगोफोरनाव साननैनि आनलिमिटेड सोनानै हरबाय दा हरनि 12थायाव जोबसिगोन ओमफ्राय गाबोन अखा नायब्लाबा महायनि मोननानै नायबावनांगौ भिडिअखौनो होनो हायाखै आं बेवहाय एमबि गैयिनि थाखायनो। बेसेलाय मानसिफोरनाव बिबायबावनाय नेटपेक एमबि एयारटेल सिमा आनलिमिटेड सोबा 79नि साननै मोनो आनलिमिटेड एयारटेल सिमा 79नि साननै आनलिमिटेड गोसो बायदि नाय। दोनथ'बाय दे रायजोफोर होनब्ला बिदाय लाथ'बाय बेयावनो। आरसिया हरबाय नै दासो आंनि वाइ-बि-वाइ लिंकखौ नोंनि भिडिअ' डिसक्रिपसनाव होना हो आं हरगोन नोंनो 6K खौ 10 जन जयेन जाहोनो हायोबा नोंहासो मुलाम्फा जाहैगोन माथो आंहालाय माथो मोननाय। मा मा नोंसिना मा गामि मा गामिया
जोंनाखौ एकदम चिरां जिल्ला सा ओनसोल फाथाबारि खैला मैला फाथाबारि एकदम खैलामैलानि सोनाब आइलेण्ड फाथाबारि होननानै बुंनाय जायो। लाइक होबाय लां आदा दे 9जनल' नै दाबो 250 बारा फैनो थांबाय। रायलायनाया एसे सोलायनो नाजादोब्रा। मा दासिमबो आसाम एबा बड'लेण्डआव थाब्लाबो बांगाल राव रायलायबाय थायो। मालाथो बांगाल राव रायलायलायखो आंलाय। खैलास नोंबा बबे रायजोनि? नोंसिनिजोंबा होजों बोरै माबायदि रायलायो? जोंनिजों बिदिनोखा रायलायनायानो चिरां जिल्लायावहाय। एस के बर' फैदो खांख्राइ हमहैनोसै थै आं खांख्राइखौ जानो बायोलै। बे दैलामाव मोननाय खांख्राइ जुब्रिखौसो नोगोद जायो आं फ्राय एवबा अरख'। अलथिया मानसिफ्रासो मासनो मोना सौलाल' लेंहरो। जिदांजौ ब्लक हेलौ सार बुंलायनायनि गोनांथि गैया। बा एबा लोगो एबा फंबाय एबा आदाखौनो होन। सार होनलायनाय सोदोबखौ आं लानो बायो। लाजिनाय मोनो आं सार होनजाबाथाय। फुंजा मुसाहारि आदा नोंनि रायलायनाया जोबोद मोजां खोनायो। सोरबाया बिदिनो बुङो। एकदम ओरै सानजालागोनि मानसिफ्रा बिराद मोजां खोनायोनो बोरैबा सोलोंफानानै मिनिहरबाय थायो आंखौ। रायलायनायखौ सोलोंफानानै। दोनथ'नोसैलै रायजोफोर। आंबो न'आव थांनोसै। दा लामायाव ओरैनो दोनलांबाबो जोंना लामाया खोमसिना नुलांनाय नङा। ओंखायनो दोनथ'नाय जासिनोसै। रायलायलांबायसो दोनथ'नाय जासिनोसै। आंबो थाङो आदा खांख्राइ हमनो। नोंनिबा बेसे गोजान हनै जोंना एस के बड'आव लोगो लाहरदों हनै खांख्राइ हमनो। ना थेनो होनबा थांगोन आं खांख्राइ होनबा थाङालै। नाखौबा हमनो बिराद मोजां मोनो आं। मैया मोनायाव दैलामबारिनि मावजि मोनबोनायसोमोन आं। ना हमहैदोंमोन आं।